खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि कक्राझार मिउनिसिपाल बर्डआ मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि लादों। कक्राझार नोगोरनि गासै मोन 10 वार्डआव मिउनिसिपाल बर्डनि बानजायनायाव आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरनि हेफाजाब होनायाव साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। नंगौ कक्राझार नोगोरखौ साखोन-सिखोन खालामनो थाखाय कक्राझार मिउनिसिपालिटी बर्डनि मासिगिरि बिष्णु नार्जारिनि दैदेननायाव गासै मोन 10 वार्डआव सिबस्रांनाय हाबाफारि लादों। बे साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि एमसिएलए जुबिराज बसुमतारिया। बे साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायनानै 30 नभेम्बरसिम सोलिगोन। मोनसे हाबाफारि जागायदों थांखिया उद्देश्य जोबोद मोजां मोनसे प्रग्राम बे दिनैनिफ्राय 25निफ्राय 30सिम बिथांमोना म्युनिसिपालिटी बर्डआ मानगोनां चेयारमेन बिष्णु नार्जारि आदाया बे प्रग्रामखौ लादों। क्लिनलिनेस मोनसे प्रग्राम दिनैनिफ्राय 10टा वार्डआव जोंहा कक्राझार सहराव 10टा वार्ड दं स' बे 10टा वार्डआव साब सिखोन खालामनो थाखाय मोनसे प्रग्राम लादों दिनैनिफ्राय। जोबोद मोजां नंगौ साब सिखोन थानांगौ गावनि देहानि थाखाय बा समस्त पलिउसननि थाखाय जों जुदि साफ सुथ्रा थायाब्ला जोंनि थाखायनो बिपद। गतिके आं बयखौबो खावलायनो लुगैदों जेसेबां जोंनि कक्राझार 10टा वार्डनि रायजो राजाफोरखौ सानफ्रामबो साब सिखोन थानो हायो बा मोजाङै थानाय जाहाथे जोंनि टाउनखौ जों मोनसे सुन्दर टाउन बानायनो हायो बा पलिउसन फ्रि खालामनो हायो। आं बेखौनो बयखौबो खावलायो जाहाथे जेरै बिथांमोननि म्युनिसिपालिटी बर्डआ जेबायदि मोनसे सिद्धान्त लादों बे सिद्धान्तखौ बयबो सापर्ट खालामनानै दिनै फैदों। 1 नम्बर वार्ड 2 नम्बर वार्डनि सेल्फ हेल्प ग्रुप वार्ड कमिशनारफोर बा रायजो राजाफोर ओनसोलनि रायजो राजाफोरा फैनानै सापर्ट खालामफैदों। गतिके आं बे बिथांमोननि मिशनखौ साक्सेस जायो होननानै आं कामना खालायो आरो बेजों लोब्बा लानानै जोंनिनो आरबाननि EM मानगोनां श्रीमती मुनमुन बायद'खौबो आङो धन्यबाद जासियो। बिथांमोननि सिन्था धारानाव बे जादों। गतिके जों बेखौ जोंनि क'क्राझारल' नङा मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंनि बिटिसि एरियायाव बे प्रग्रामखौ लानांगौ आरो बे प्रग्रामखौ लानानै साक्सेस खालामनांगौ आरो रायजो राजायाबो गोसो मददै बेखौ सापर्ट खालामनानै खामानि मावनो जाहाथे जोंनि सहरा जोंनि टाउना साब सिखोनै थायो। बे जोंनि सहरा साब सिखोन थायोबासो जोंनि देहायाबो साब सिखोन थागोन। आं बेखौ कामना खालामो। म्युनिसिपालिटी बर्डनि बानजायनायाव जे मोनसे क्लिनलिनेस ड्राइभ हाबाफारि लादों मा उद्देश्यजों लानाय जादों आरो सानबेसेनि थाखाय? आच्चा जोंनि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ मोनसे गोख्रों मोनसे थांखि लानानै जोंनि क'क्राझार सहरखौ माने हाइजेनिक आरो मोजां साफायै लाखिनो थाखाय सेस्था जोंनाव मोनसे जोङो जोंनि गासैबो क'क्राझारबासिनो जोङो मोनसे जोङो लाखिनो सानदों आरो बेवहाय जोङो दिनैहाय क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ जोङो बे 1 नम्बर आरो 2 नम्बर वार्डआव जों प्रथम जागायजेनबाय। दिनै बे जोंनि जागायजेननायाव जोंनो मानगोनां 2 नं बररगाव कनस्टिटुवेन्सिनि जोंनि श्री जुबिराज बसुमतारि बिथाङा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लानानै जोंखौ जथेस्थ' माने उत्साह होबाय आरो बेजों लोगोसे जोंना एडिसि सुब्रम आदित्य बरा बिथाङाबो फैबाय आरो लोगोसे जोंजों दंबावो जोंनि एगजिकिउटिभ अफिसार बायद' आरो लोगोसे जोंनिनो लोगो भाइस चेयारमेन आरो गासैबो वार्ड कमिशनार आरो गासैबो जोंनि बे 1 नम्बर वार्डनि सेल्फ हेल्प ग्रुप गासैबो बिथांमोना जोंजों लोगो लाफाफैदों आरो जोंनि जेसेबां मिउनिसिपाल बर्डनि माने जेसेबां जोंनि स्टाफफोर दङ बिथांमोनाबो दिनै बे हाबायाव जुरित जानानै दङ। जोंनि गाहाय उद्देश्यआनो जाहैबाय जोङो क'क्राझार सहरखौ माने अराय सम आगोलावबो जाहाथे जोङो साब सिखोनै बोरै लाखिलांनो हायो बिनि थाखाय जों बे नैबे क्लिनलिनेस ड्राइभखौ जोङो दिनै सानसेनि थाखायल' नङा बियो माने 6 दिन सोलिगोन। 6 दिनाव जोङो 10टा वार्ड दङ जोंनि क'क्राझार मिउनिसिपालिटिनि सिङाव जोङो बे 10टा वार्डखौ जोङो बे 6 दिननि गेजेराव फोजोबगोन। दा जोङो 30 तारिखआव जोंहा मोनसे क्लजिं सेरेमनि जागोन आरो दा बिनि उनावनो जोङो 1 डिसेम्बरनिफ्राय गासैबो वार्डआव जोंनि माखासे टिम दङ जायखौ जोङो जोंनि बे जेसेबांनाखि बहाय मैला मैथा ओंखारो बेफोर जिनिसखौ मानसिफ्रा दिनैहाय वाइस होननानै बुङो। बे वाइस होननायखौ जोङो
खोथाया जोंनि बेखौ गासिबो जोङो रिसर्स हिसाबै जोङो लायो आरो बेखौ जोङो सेग्रिगेसननि माखासे पद्धतियै जोङो बे गासैबो जोङो जेसेबांखिनि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि सिङाव 10टा वार्डआव जेसेबांखिनि माने कचरा जेनाखि मैला होननानै बुङो बे ओंखारो बेखौ जों सेग्रिगेसन खालामनानै गासैखौबो जोङो रिसाइकेलनि थाखाय जों माने बेखौ जोङो फाननानै आरो जोंनि माखासे मानसिफोरखौ जों बेवहाय माखासे एंगेज खालामगोन आरो बेवहाय जेखिनि थायो आद्रा बेखौ जोङो मोजाङै डिसप'ज खालामगोन आरो बेनिखायनो जोङो मोनसे जों थांखि लाबाय जोंनि बे माने अखानाय बोथोरनि आगोलनो मनसुननि स्टार्ट जानायनि आगोलनो जोङो जोंनि क'क्राझार सहरनि डाम्पिं ग्राउन्डखौ जोङो बन्द' खालामगोन आरो बेवहाय खुनु थांनाय नङा गासैखौबो जोङो सेग्रिगेसन खालामनानै बेखौ जोङो फानहरनाय जागोन आरो बेल' नङा जोंहा गोबां जायगायाव जोङो जायगानिफ्राय जोंनि डाम्पिं ग्राउन्डआव फैयो तितागुरिनिफ्राय फैयो इउनिभार्सिटिनिफ्राय फैयो मेडिकेल कलेजनिफ्राय फैयो तिनालि हाथाइनिफ्राय फैयो दाब दाब जायगानिफ्राय फैयो बेफोरबायदि जायगाफ्रावबो जोंनि टिमा थांनानै बे गाव जायगायावनो बोरैहाय डिसप'ज खालामजायो बेखौ जोङो गासिबो हाबाफारिखौ जोङो मावनो थाखाय जोंनि क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ जथेस्थ' जोङो माने थांखि लाबाय आरो बे थांखिखौ जों जेरैखि जाया जोङो बयबो जोंनि क'क्राझार सहरनि गासैबो मानगोनां जोंनि रायजो राजाफोरखौ लानानै बिथांमोननि हेफाजाब आरो मददखौ लानानै जोङो बे खामानिखौ जाफुंगोन होननानै जों आसा खालामबाय।